हेल' प्रिया, बोरैहाय दं? आं माबायदि फोरमायगोन आंनि मोजां मोननायखौ आं हमनो हायाखै। जेब्ला नोंनि बाथ्राखौ गोसोखाङो, आंनि बिखाया मावखाङो। मानो बेफोरबायदि जायो आं गावखौनो मिन्थिया। नोंखौ आं जेब्लानिफ्राय नुदों अब्लानिफ्रायनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनबोदों आरो आं नोंखौ दिनै जोबोद मोजां मोनो। नाथाय आं आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ नोंनि सेराव माब्लाबाबो बेखेवनो गोहो गैया। मानोबा गिखांनाय मोनो। बेनो खोमा थार गोसोजों मोजां मोननाया। मिन्थिया आङो समा बबेनिफ्राय बबेथिं लाङो। नाथाय आं जेब्लायबो नोंनि सेरावल' थांनो गोसो जायो। नों खेबसे आंनि सेराव फैनानै नाय, अब्ला मिन्थिगोन नोंनि आंनि मोजां मोननाया बेसेबां गोथौसिन। नंगौ, थारैनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनमारो।